बिथाङा दिनै मावफेरि खामानि लोगोफोर आङो फार्स्ट टाइम मेगन मुसुगुराव आरो होबावनांगौ क्लास 3 4 मोनबासो खानायबो गोनां मर्निं लोगोफोर थ' सिखारनाया बारा गोबाव जायाखै आंनिया लेट जाबाय दिनै सिखारनाया ओमफ्राय अखाबो हादोंमोन सिखारबाय दुगैखांबाय ओमफ्राय दा दखानाव थांनो रेडि जानांगौ ओमफ्राय सुना गेजेराव बहुत तेज हो रहा है गासिबोथ' सफरायनो जोबोद मोजां थारमाने नुयैखायसो खुगाखौ बेलेग मसननि खालामदोंमोन बिथाङा दिनै मावफेरि खामानि मावनायदो लोगोफोर ओमफ्राय मा खामानि नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम थ' सिबिनां रायजो राजा नोंथांमोना माबोरै दं अन्नानै कमेन्ट खालामलायदो बयबो आरो जोंनि भिडिअखौ हाजासे अननाय हो बेनिफ्राय गोबां खम जालांबाय साबस्क्राइबार भिउ माने मोजांबो भिडिअ होनो हायाखै नालाय गोरोन्थियाबो जोंनिनो बेनिफ्राय बिदिनो अनसायनाय होलांबाय थादो जायफोरा नायो जायफोरा नायनानै गाहाम मोनो बेनिफ्राय दिनै फार्स्ट टाइम आङो खानाय बिराद गलांदो बेनिफ्राय आङो दिनै फार्स्ट टाइम माने मेकआप खालामनो नागिरदों आरो ना मेकआप नङा आं मेकआप लाखाया मेकआप जायखिजाया सिम्पोल मोननैल' बुस्थुखौनो देलायनाय आंनो मोननैल' बुस्थु आइब्रस फोन आरो लिपस्टिक फोन आरो जेबो लाखाया आं बे मोननैखौनो फोनना नायनि रोङोना रोङा ट्राय आरो ना जायखिजाया नोङा माने फुननो थ' आङो खोमसिसिन लाइन गैया लोगोफोर अखा हानानै मा मोनसेखौ फोनो ब्राउन कालार इखौ ब्राउनखौ मुसुगुरनि सिटांसन बेनोथ' ब्राउनखौसो लायो मुसुगुराव हा ब्लेकखौसो लानांगौ मुसुगुरा ब्राउन थायो नामा हा मिथियामोन खिन्थु ब्रास थायो फोना लाखिनो थ' लोगोफोर आङो फार्स्ट टाइम मेगन मुसुगुराव फोननि मा होनना बुङो बेखौ आइब्र' मासिनि लायो थारमाने एकदम बुरजा लानानै र'दलथा हा सिङाव नांबाय मोदोमाव इयाव नाय मबाइलाव नाय थ' लोगोफोर आङो फारसेथिं होखांबाय आरो होबावनांगौ इमान लायो भगबान होनायानो इमान मोजां जायो बरेन भगबान होनायानो इमान मोजां जायो बरेन दे एकदम आं दायो फाइनेल लुक्सखौ नायगोन दाना माबा खालामनांसिगोन नोंनिया थारमाने ट्रेडिं गोदान सोलोंबाय थादों आङो बिदि आखिग्रोना दोनबाथाय ओमफ्राय नों साइड साइडखौ फुनो हागोन ना बोरमा दुरुंदो सायोलै फुनो हागोन ना बोरमा दुरुंदो सायोलै फुनो हागोन ना बोरमा दुरुंदो सायोलै बोरमा दुरुंनिखौ मोनबो जानांगौ बरिया जादों तालिया रायजोफोर तालिया गथ'खौलायनो फोननाय बायदि जादों सिथासेल' मा सिथासेल' जेरावखौ मोनदों बेयाव फोनदो जायाखै मोजां दोननांगौ लोगोफोर गुवार दे जाबाय जाबायमोनथ' र' जाबाय मायाव फोनबावनांगौ आरो लेखिना मोनजासाबदो ओइथिंनो जायाखै नामा बारा ने बिदिनो फार्स्टमोन ना थ' लोगोफोर आङो आइब्र'खौ फोनखांबाय ओमफ्राय मोजांखौनो जादों होनना बुंदों हामा जायाखै इमान रोंगो दस होनबा आंबो ने मायबा जादों दासो मोजाङै नायदां नायनाय गाहाय गोजौ दा मोजाङै नायनो हागोन नोङो मेगन मुसुगुरानो गाहाय गोजौआव लांदों माथो
Oh, aku tuh muskren kan itu jualan lemon teh. Karena yang gone so santi da kalau karena yang kana. Ini bahasa sakit kenal kanannya. Taiwan ini pernah sebenarnya. Mai mana udah. Teh. Ekso banget. Apa? Desain nama. Komse kom lipstick itu masang penai na. Teh hungkar deh. Kenapa nih teh hungkar deh? Ya, không làm được. Rồi này là con rồi rất. Lipstick kita mana kan? Đây dính từ kìa. Mosa di kon nen deh. Le pura re thangda. Ya re thangda. Angni delenya be menni lo lipstick ada eyebrow. Kono punya hasi. Hasi. Tadi nah. Masa denda? Hari ini kena rasa pari tanam ni susah lebih ya. Nah ini. Apa susah juga? Masa ini lo. Ni susah hari pay nani orang subi kaya orang musura. Sit bana nai nengana. Tadi trading kalam masih. Arfan Bogon, gimana musuh ada? Saya ang delay nak kamu sang nuda nunggu mereka lingor banza bay haba kuro delay kan be. Oh, kerja apa bundir lanang kok? Pakai kom, cing. Mihi stong. Hah? Kaya benar ke? Apa kamu dah? Akhirnya slide surya weh. Ang tak kementan yang tas penentang sana. Deh. Tak pernah ada nana musuh begini. Nai. Lipstick này đây chính cái này. Oh, bagus dah. Dây dính thì này. Left side. Extra ra này dây linh sửa. Vitamin C lipstick apa? Carbonifred. Mình làm nani ursur jagar kan sin bale. Mình làm nani ursur jagar kan sin bale. Karena kesang dah tension membayar na. Itu naman gelut mendero. Nih kinau tahu langan. Karena sinla, karena bola, denang buri ya lagi. Denang bisa lah pura. Kelas 3, 4 pun bas karena bukan. Mama trabungali. Eras Durga Puja mereka kan bener susah kan baterai lebih habisnya. Bola buri baik. Kalau ini mau jangan jangan mayu dang do bisa ekso. Mama. Lama-lama dendalan ebes sengnya.
मोमो जानो अमा जाबायना